गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ। बे समाव बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि जानानै साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आरो बे समाव आङो दंफैयो नैबे गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय थानाय नायसारबारि दालाइसानि फानबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव। दिनै नैबे गेवलां गेलेग्रा फोथारावहाय गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि 31थि बोसोरसालिया जथुम्मा हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे समाव दख'रानि जायनाखि दिदोम आफादगिरि बै दिदोम आफादगिरिनिफ्राय नैबे हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। आदसा नोंथांमोना दि साननैनि हाबाफारि लानानै दिनै दख'रानि सिङावहाय थानाय नैबे नायसारबारि फानबारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंदों बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा आफादगिरि जानानै मा बुंनो सानो? जे गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे नायसारबारि दालाइसा आफादनि सिङावनि बे दैमुगुरि फानबारि जे गुवार गेलेग्रा गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंनाय बे हाबाफारि आरो बे हाबाफारिया फैयै फैयै दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि फुंबिलि समनि बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारि आरो बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारिनि उनाव जोंहा गेवलां मेल। दा जोङो दिनै बे ओनसोलाव बा बे ओनसोलनि रायजो राजानि हेफाजाबजों बा हेफाजाब मोननानै दिनै जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्मा बेयो जोबनानै बा मोजां जोबनो थाखाय बा जोबनो सिगांबोबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो गेवलां मेलाव आलासि बा गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि सार कनेन्द्र बसुमतारी। जों लोगोसे बे नायसारबारि दालाइसा आफादनि सिङाव थानाय बे ओनसोलनि गासै रायजो राजाजों लोगोसे गामिगोरा आरो सानसुमै मेलेमजिबि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा दिनैनि बे जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्माखौ बा जथुम्मानि बे गेवलां मेलखौ जाफुंहोगोन होननानै आङो मिजिंथियो। नोंथांसिम फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अब्ला जोङो दख'रानि जायनाखि दिदोम आफादगिरि बै दिदोम आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। बे समाव जोङो मिथिना लागोन जाय बिथाङा नैबे हाबाफारियावहाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लाफैदों बै बिथांनिफ्राय नैबे हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। नोंथाङा बे समाव मा बुंगोन? नोंथाङा दिनैनि हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लानायनि गेजेरजों मा बुंगोन? बे समाव बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरदों जे दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै जोंहा बेवहाय दख'रानिनो सिङाव थानाय नायसारबारि दालाइसानि जे फानबारि गेलेग्रा फोथारावहाय जेनाखि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो खुंफुंनो बेवहाय लाहार फाहार खालामनायावहाय दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा जेनाखि हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो मावफुंगासिनो दङ। जोङो बे समाव आङो बिबार बावनाय हाबाफारियावहाय आङो बेखौनो खावलायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैहाय जोंहा गोबां जेनाखि मुंख्लंफोर जालांबाय बे मुंख्लंफोरखौ जोङो गिबियावनो जोङो सिगाङाव दोननानै जोङो बिथांमोननि उद्देस्यखौ लानानै जोङो खामानि मावलांबाय थागोन। जोङो बेखौनो जोङो खावलायदों। रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो मा खावलायदों? बे समाव आङो रायजो राजाफोरखौहाय जेनाखि लैहोरैनो बे हाबाफारियावहाय मैखोमै बाहागो लाफैनो थाखाय आङो बे समाव आं गुरैयै खावलायहरदों गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। आदसा नोंथाङा दख'रानिबो सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै नैबे जायनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव रायजो राजानिफ्राय बा ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों होनना सानो?
बेखौथ' आङो मैयानिफ्राय आङो थाफैनानै आं मिथिगौ गोबां रायजो राजाफ्रा जोंखौहाय बेवहाय मददआनो होफैदों मैयानिफ्राय लानानै दिनैसिमबो जोंखौ मदद होगासिनो दङ आं सानदों जेरैखि जायाबाबो रायजो राजाफ्रा जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मोजाङैनो मदद होलांगोन होननानै आं मिजिंथिदों। नोंथांसो फोरमायना नाथाय गोजोननाय थाबाय अब्ला जोङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ नैबे जायनाखि हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै माखासे बाथ्राखौहाय मिथिनो मोनबाय आरो दिनै जायनाखि रेकर्ड होनाय बे एसेयावनो थुंगेबाय।